बड'लेण्ड आन्दलन होनोब्ला एसे गोजांस्रिउ मोनलायलायो माने गोजोन मोनलायलायो आरोना बिखायावहाय। बनजित मन्जिल आरो दाउला देख्रेब बिथांमोना बड'लेण्ड आन्दलन खालामफिननो नागिरदों। बेवहाय आंहाबो जथेस्थ' सापर्ट दङ। नाथाय बिनि आन्दोआव माखासे बाथ्राफोरखौ साननानै मोनाखै, आगोर मोनै जादों। बाथ्राया जाहैबाय बिथाङाथ' सासे BPF जोंनो सिथाबनानै खामानि मावबोदों आरो बर' फरायसा माहारियारि आफाद बनसुआबोथ' नोङो BPF जोंनो दाजानानै बे आफादा दङ। दायो नोङो सोर बबे मोनसे हान्जाखौ फोथायगोन, सोर बबे मोनसे हान्जाखौ, सोर बबे सासे लिडारखौ फोथायनानै दायो बड'लेण्ड आन्दलनाव ओंखारगोन बर' रायजो राजाफ्रा। आं मानो होनदों, बै समावहाय जेब्ला 2010 सननिफ्राय जागायदोंमोन काजलगावनि मोनसे फोथारनिफ्राय आन्दलन खालामबोनानै क'क्राझार बायदि टाउन, बङाइगाव बायदि टाउन, गुवाहाटि बायदि टाउनाव जेब्ला फ्लेट लायै लायै जोङो हान्जा सुरो, आन्दलनखौ फुरा गोख्रैनिफ्राय गोख्रै लाङो, बे समावहाय जोंनि बर' मानसिफ्रानो बिल्डिंआव गाखो थानानै नायहरनानै जोंनि थाबायनाय हान्जा सुरनायखौ मिनिहरोमोन। दा बै समावहाय BPF सरखारानो दङमोन। दायो मिनिहरग्रा मानसिफोरा गोजौनिफ्राय गोजौ दावखोलांदों, न' बिल्डिं लुदों आरो गारि मथर बायदों, गिदिर गिदिर कन्ट्राक्टरफोर जादों। जाय आन्दलन खालामग्रा, रेल लामा जथेग्रा, उखैहाब सोमावसारग्रा बै गामि सिङावनि गोरिब गुन्द्रा मानसिफोरा सिगाङाव जेरै दाबो बिदिनो। बाथ्राखौ बुजिनानै मोनाखै। नोंथांमोननि आन्दलना बिसि गोलाव जोरगोन, बिसिबांसिम थांगोन, मोनहैमारगोन ना मोनहैमारा, साननानै आगोर मोनाखै। दिनै नोंथांमोना BPF-जोंनो थानानै बड'लेण्ड आन्दलन खालामनो नागिरदों। नाथाय बै समाव मा होनदों हाग्रामा महिलारिया, 100% बड'लेण्ड मोना, बड'लेण्ड जाया बाथ्राखौ हाग्रामायानो बुंदों। दिनै नोंसोरो हाग्रामानाव थानानैनो बड'लेण्ड आन्दलन खालामनो नागिरदों। बै समावहाय जेब्लानाखि सानफ्रोमबो माने मासावनो खनथाम खनब्रै बेबादि आन्दलन जाबाय थायो। एबसु आफादा बबेनिफ्राय इनकाम मोननानै आन्दलन खालामनो, सोरनावबा गरसे गरनै जोंनि बर' लिडारफोरनावनो गरसे गरनै बिनो थाङोब्ला बेवहाय मा जादों? बहुद काहानिफोर दं, जोंनि गोसोआव दं, आंनि गोसोआव दं, मिथिबाय। सोरजोंबा बुंहरजादों बड'लेण्डआ माब्लाबाबो जाखायालै बाबुमोन, माब्लाबाबो जाखाया, बियो जोंनि BTC-आनो लासैनो जालांगोन। येस, नंगौ, बाथ्राया लासैनो जालांगोन। नोंसोर आन्दलन खालामबाय थानो नांला बेखाराव बाथ्राफोरखौ बुंदों। जेब्ला गामि सिङाव दखान गला फिसाफ्राव जोङो रिकुवेस्ट खालामदों, बे समावहाय बुंदों आंनो बड'लेण्ड नांखाया, आं फैसाबो हरा, बड'लेण्डबो नाङा, बेबायदि होनजाबोदों जोङो, लाजि फोनांजाबोदों बै समावहाय, मिथिबाय। दायो आरो सोरखौ लानानै बड'लेण्ड आन्दलन खालामफिननो नागिरदों? बर' रायजो राजाफोरखौ लानानै खालामगोन ना नोङो बै राजनितिक लिडार, दानि सरखार सोलिबाय थानाय सरखारखौ लानानै सालायगोन? मिस्टार दाउला देख्रेब आरो बनजित मन्जिल, आंथ' बारा आसा खालामाखै बड'लेण्ड दाबियाव आंहाबो बा नोंहाबो सोरहाबाबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा साफ्रोमबो बड'लेण्ड होनोबाथाय ओरैबायदि गोजांस्रिउ मोनलायो, ओरैबायदि लुबैयो, जानांगौखौ बयबो लुबैयो। नाथाय बड'लेण्डखौ लानानै, बड'लेण्ड दाबिखौ लानानै नोंसोरो नाटक खालामबाय थानो नांलिया आरो थगायबाय थानो नांलिया। मिस्टार दाउला, बनजित मन्जिल,